Masuk! Hidup! Baik, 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 baik. रायजो राजा नोंथांमोन माने बर'नि गेजेराव एबा बर'लेण्डनि गेजेराव बिटिआरनि सिङाव गोजोन आरो सान्थिखौ गायसननो थाखाय एटलिस्ट खमसे खम माने 10-15 बोसोरसो रायजो राजाफोरा गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों आरो गोबां खस्थ' मोनदों माने सान्दुं अखा माने राजा लामा जथेनाय रेल लाइन जथेनाय माने जेसेबां माने सिनियर दैदेनगिरि लिडारनिफ्राय लानानै ग्रास लेभेलनि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोनो आरोना बे बड'लेण्डआव सान्थि आरो गोजोन लाबोनो थाखाय नाथाय रायजो राजा नोंथांमोन आङो थांनाय माने आसाम एसेम्बलिनि बिसायख'थि माने जोबनाय लोगो लोगो जिथुनाखि कारिगावआव क'क्राझार कारिगावआव माने बिपिएफनि माखासे कर्मिफोरा जिथुनाखि एबसु अफिसखौ बुख्रुबबाय बेनिफ्राय माखासे मानसिफोरखौ बाथुलजों अन्थाइ गावनानै ओमफ्राय एयार गानजों गावनानै माखासे जोखोम खालामबाय दा बेफोरखौ नायोब्ला माने जोंनाव माने हिंसा गाव गावनि गेजेराव माने हिंसा माने बोराबलायनाय माने गाज्रि मोनलायनाय हिंसा हिंसिया माने फैफिनगोन नामा आरो सिगांनि बायदि माने जाफिनगोन नामा नैबेखौ आं गिनाय मोनदों आरोना रायजो राजा नोंथांमोन आरो आंल' नङा गोबां मानसिफोरानो सानदों जायफोर माने इन्टेलेक्सुयेल जायफोर माने साननो गोरों मेलेमजिबि सान्थौगिरि बिजिरगिरि सुजुगिरि बिथांमोना गोबां सिन्था खालामदों माने बड'लेण्डआव बेबादि बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो बेबादि गाग्लोबनाय आक्रमण खालामनाय बेखौ नुनानै माने सिगांनि समफोरा फैफिनसिगोन नामा फैफिननो हागौ नामा नैबेखौ नोजोर होदों आरोना थ' जोबोद दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन दा आरो बेल' नङा बेथ' जानानै थांबाय बिनि उनाव आरो नै मैयासो रिसेन्टलि मैया माने आरो हर गेजेराव माने रावखौबो नुवा आरो खोमसियाव माने जायखिजाया बिपिएफ इउपिपिएल होनलायनानै माने होसोलायनाय माने टर्च सुनानै होसोलायनाय माने बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोनदों आरोना थ' बेफोरखौ नुनानै मोनसे गिख्रंनाय मोनसे गिथावना गिनाय फैदों थ' जोंनि गेजेराव बेबादि खालामनाया मोजां नङा आरो जानाया मोजां नङा आरो जाय बेयो मोनसे जों बेखौ साननानै लानो हायो जोङो मोनथियो माने बे माने राजखान्थिनि मोनसे बेबो माने नांलाय खमलाय आरोना बेनिफ्राय राजखान्थियाव गादियाव जायफोर सिनियर मानसिफोराव दं जायफोर दैदेनगिरिफोरा दं बिथांमोना जाहाथे नैबेफोरबायदि जाथायखौ जाहाथे दा मावथों दा खालामथों जाहाथे सिनियर दैदेनगिरिफ्रा बिथांमोना जाहाथे गावबा गावनि वर्कार्सफोरखौ जाहाथे बुजायनानै दोनो जाहाथे आरो बेबायदि जायोब्ला जुदि नोंसोरबो खहा खालायोबा बिसोरबो खहा खालायोब्ला जुदि समान बिसोरबो खालायगोन ना बदला बदलि खालामलायबाय थायोब्ला मा मोनसे जागोन उनाव गावजों गावनो बै गामिजों बे गामिजों थांनो हालायि जागोन माने सोंलायनाय जागोन नोङो बिपिएफनि नामा नोङो इउपिपिएलनि नामा नैबेबायदि सोंलायनाया माने जानो हागौ आरोना थ' जाहाथे इसिबां बिसिमहालागै थाङा जाहाथे नोंथांमोना नैबेखौ जाहाथे बन्द' खालायो आङो माने पार्टि वाइसजों खोथा गैया पार्टिजों खोथा गैया पलिटिकेल पार्टि इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा जाहाथे नैबेफोरबायदि माने गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव जाहाथे बेबायदि नांलाय खमलाय होसोलायनाय जुगुमलायनाय बाथुलजों गावलायनाय बायदि बायदि एयार गानजों गावलायनाय थ' बेफोरबायदि जाथायफ्रा माने जाया आरो खालामलाया दा जोङो इलेक्सना जोब्बाय बिसायख'थिया जोब्बाय दा जोंनाव गोबां फोरबो फैगासिनो दं बैसागो फैगासिनो दं सिगाङाव बावखुंग्रि फेस्टिभेल फैगासिनो दं जोङो जुदि बेबायदि जोङो गावजों गावनो जुदि पार्टि वाइस लानानै जुदि जुगुमलायबाय थायोब्ला जोंनि बै बावखुंग्रि हाजो गाखोनाय फेस्टिभेला बोरै जानांगौ बिदिबालाय दा बेयावथ' गासिबो माने बेयाव खुनु हारि बासि जाथि बासि पार्टि बासि बयबो बेयाव बाहागो लागोन दा होमबा बे माने बेबायदि फेस्टिभेलफोरावबो माने नांलाय खमलाय खालामगोन नामा थ' बेबायदि मालाबो जानो मोना आरो बेयो मालाबो जाथावना नङा रायजो राजा नोंथांमोन थ' जोङो बयबो ज' खौसे जानानै जोङो जेनुखि बावखुंग्रि हाजो गाखोनांगौ
बेयाव बयबो बोर बिनांगौ, गोजोननि बोर बिनांगौ, सान्थिनि बोर बिनांगौ। बड'लेण्डआव जोंनि इयुन जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा, जोंनि इयुन जोलैफ्रा मोजाङै सान्थियै लेखा फरायनो मोननांगौ, गोजोनै सोलोंथाइ लानो मोननांगौ। जोंनावबो मोजां मोजां मानसिफोरा जोंनाव उजिनांगौ, जाहाथे इयुन भबिष्यतआव माने जोंनि बर' हारिखौ दैदेननो हानाय जोंनावबो गुन गोनां माखासे सुबुंफोर नोगोरारि जोंनावबो जोनोम जानांगौ, बर' सुबुंफोर। थ' बेखौ जोङो हास्थायनानै जों बोर बिनांगोन। आरो बैसागु फैगासिनो दं। दा बैसागोआव जोङो गेदेरखौ मान लानांगोन, उन्दैखौ जोङो अननांगोन ना, गेदेरखौ बोराय बुरैफोरखौ जोङो सनमान होनांगोन। थ' बियो जोंनि मोनसे बे परम्परा, जोंनि गेदेरखौ मान खालामनाय, उन्दैखौ अननाय ना, बेफोरो जोंनाव थानांगोन। जोङो मानिलायनाया थानांगोन। राजखान्थिया 5 बोसोराव खनसे फैयो, नङा होमबा? नाथाय जोंनाव बेबायदि फोरबो रंजानायफोरा जोंनाव फैबायानो थागोन आरो जोंनाव। जोङो अनलायनांगोन, जोङो गोरोबलायनानै जोङो जोंनि बड'लेण्डखौ, जोंनि बिटिआर बिटिसिखौ जोङो जौगाहोनांगोन। जायफोर माने इलेक्सना जोब्बाय, बिसायख'थिया जोब्बाय, जायफोर माने बिजाथिफोरा इलेक्सनाव देरहाबाय, एमएलए जाबाय, बिथांमोना जोंनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावगोन। आरो जायफोर बिटिसि काउन्सिलखौ सालायदों, बिथांमोनाबो जौगानायनि खामानि मावगोन। दा बेसो थांखि आरो नोजोर, लयख', मिसन, भिजन थांखिफोरा बेसो, लयख'फ्रा बेसो जानांगौ। थ' रायजो राजा नोंथांमोन, जाहाथे जोंनाव नैबेबायदि जाथाया जाया, माने बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माने गले गले बेबायदि जाथाय जानायखौ जों नुबोगासिनो दं। थ' बियो जोंनि थाखाय खोब माने साननो गोनां। जाहाथे बै समनि सिगांनि माने बै गामिजों बै गामि बे थांनो हालायि मोनसे परिबेसा, मोनसे बै समा जोंनि गेजेराव जाहाथे फैफिना, आरो रावबो बिदिखौ लाबोनो नाजाया। माने ओरैबायदि सान्थि जाबाय, ओरैबायदि गोजोन जाबाय जोंनि बड'लेण्डआ, जोंनि बर' रायजोआव, बिटिआर बिटिसिनि सिङाव सान्थि आरो गोजोना गायसनजाबाय। जोङो बेखौ जोङो सिफायनो मोना रायजो राजा नोंथांमोन। जोङो बेखौ धंस' खालामनो हाया। आरो जोङो बांसिनसो जोङो गोजोनखौ जोङो गायसननांगोन। गोजोननि गेजेरजों, सान्थिनि गेजेरजों जोङो जौगानायखौ जोङो गायसननांगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव आङो जोबनायाव बयखौबो खावलायबाय, जाहाथे रिजाल्टआ बावैसो साननि उनावनो होनो थांगासिनो दं। दा आसामाव सोर बबे पार्टिया सरकार दागोन, दा जों बेखौ रावबो बुंनो हाया। ना बिजेपि दागोन, ना कंग्रेस दागोन, ना गुबुन पार्टि दागोन, सोर दागोन जों बुंनो हाया। माने जायखिजाया जाय सरकारानो फैया माने, जि सरकारानो फैया माने जोंनि जौगानायनि खामानि मावगोन, नङा होमबा? थ' बेखायनो जों गावबा गावनि खामानिखौ जों गोसो खुसि, रंजा खुसि जों बयबो मावलांनांगोन आरो। दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय। गोजोन्थों।